बे नखराव जि बेमारा जादों बियो गिख्रंथाव बेमार आरो बे बेमारा जोंनि ओनसोलाव हयथ' गोबांथारै दासिमाव जाथ'वाखै। दा गोबां जायगाफ्राव जों खोनाबाय थादों, मिडियाफ्राव नुदों, निउसफ्राव नुदों बेफोरबायदि जानायखौ आरो गोबां हयथ' बिनिफ्राय रुंसारि जालांबाय। दा जाहाथे नैबे बेमारनिफ्राय जोङो साफ्रोमबो सुबुंफ्रा रैखाथि मोननो हायो, बिनि थाखाय जों साफ्रोमबो सांग्रां जानांगोन। हयथ' उन्दुनाय समफ्राव जोङो मुसारि खोंनानै उन्दुनांगोन। दा बेफोरबायदि जोंनि सांग्रांथि जानायावसो बा जोंनि सांग्रांथिनि थाखायसो जों बे बेमारखौ हयथ' बेमारनिफ्राय रैखा मोननो हागोन। बेमारनि मुंखौ मा होनो? बेमारनि मुंखौ जापानिस एनकेफेलाइटिस होननानै मिथिनो मोननाय जादों। जिथु बे नखरनि बेमार जाजानाय व्यक्तिनि मुं आरो माब्लानिफ्राय जाया बिथाङा? ओरैनो खोनानायाव जोंबो बुंनो थाङोबा नै दहायसो खोनानाय जादों। दा खोनानानै आंबो आसरित मोनदों। दा आंखौ लेंहरनाय हिसाबै जोंबो बे नखराव फैबाय, नायफैबाय। दा बेमारियाथ' लवार आसाम हस्पिटालावनो दङ। दिनैसिम 22 दिन जाबाय होननानै फोरमायदों नखरा। दा ICUआवनो दंगासिनो होननानै बुंदों। दा नखरनि अबस्थाया मोजां नङा, गोरिबथार। दा जिखिनि ट्रिटमेन्ट सोलिगासिनो दङ बियो खुनुरुखुम बिदिनो रायजो राजानि गरफा गरनै नखरनि बिदिनो सासे सानै मानसि होनाय बेजोंनो दा मुलिखौ बायनानै जागासिनो बा दौगासिनो। दा खिन्थु ICUनि जिनिखि होनांगौ रां बिल बेखौ दासिमाव होनो हानाय जायाखै। आरो डक्टरनि जिनिखि बुंनाय बियो हयथ' मोजाङै हामोब्लाबो माने 50% मोजां जागोन बा 50%आव माबायदि जागोन बिदि सोरनिबा खाफालाव हयथ' मोजांबो जानो हागौ, बे खोथाखौ बुंदों होननानै नखरा फोरमायदों। आरो जों मिथिनो मोन्दों बिथांमोननि नखरा हौवा मानसिफोर गैया होननानै, बे थारैनो नंगौना? बियो नंगौ, थारैनो बियो नंगौ। नखराव मावग्रा दांग्रा मानसि गैया। दा बिनिखायनो हयथ' हस्पिटालाव थानायावबो थांलाय फैलाय खालामनायावबो उसुबिदा जानानै दङ। दा बिनिखायनो जाहाथे जोंनि ओनसोलनि मानसिफ्राबो बे नखरखौ नायनानै एफा एनै जिखिनि हायो थांलाय फैलाय बा हस्पिटालसिम थांनाय बेफोरबायदिखौ एसे खालामनानै होयो। दा बेखौ आं खावलायगोन। बिथांमोननि नखरनि जानानै नोंथाङा सासे दैदेनगिरि जानानै गासै दुलाराय रायजो राजाफोरनिसिम बिथांखौ मोजां खालामनो थाखाय राङारि अनसुंथाइ बा अनुदान होनो थाखाय मा खावलायगोन? बे समाव आं बेखौनो जोंनि BTR हालामनि गाहाय चिफ सार बिथांखौ आं खावलायहरगोन जे दिनैनि बादि बे नखराव जानाय जिनोखि बेमार, गिख्रंथाव बेमार, बे बेमारखौ होबथानायाव जुदि थाबैनो गोख्रों मोनसे राहा लायोबा बियो थाबैनो रिकभारि जानानै फैगोन। आरो उननि समफ्राव जाहाथे बेफोरबायदि बेमारा जानो हाया बिनि थाखाय मोजां मोनसे बेबस्था राहा लामा लानांगोन। जाहाथे जों फैबाय थानाय जिखिनि बेमार बे बेमारफोरनिफ्राय बारग'नो हायो, बेखौ आं खावलायगोन। आरो थाबैनो बे बेबस्थाखौ खालामना होयोब्ला हयथ' रायजो राजाया गोजोननाय मोनगौ, बे नखराबो गोजोननाय मोनगौ। दा जों बयबो गोजोननाय मोनगोन आरो। बयबो एसे एनै माने अनुदानफोर होयोबा बिथाङा रिकभार जागोन होनना नोंथाङा फोथायो? रिकभारा 100% नङाब्लाबो मथा मथि गावनि सोलिनो हानाय हयथ' बेखौ जों खालामनो हागोन बा जागोन होननानै आसा खालामो। दा आं फंनैसो खोथा बिनि गेजेरजोंनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरनो लुबैदों जे जोंहा खाथियावनो IOCL दङ। दा बे IOCLनि जिनाखि बेबस्था बे ओनसोलनि थाखाय जिनिखि माने डेभेलपमेन्टनि बेलायावनो जा, बिदिनो बेमार आजारनि बेलायावनो जा, बेखौ जोङो माने बारा एक्सन लानाय बा बिनि सायाव बेबस्था लानायखौ जों बांद्राय नुवाखै। जाहाथे जोंहाबो माने बेखौ बुंहैनो हानाय हयथ' क्षमता गैया। दा बिनिखायनो जोंनि बे BTR हालामनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे IOCLनि अफिसारफोरजों रायज्लायनानै बिनि बेबस्थाखौ खाथि खाला ओनसोलनि गामिनि जाहाथे रैखाथिनि थाखाय, बेमार आजारनिफ्राय बारग'नायनि रैखाथिनि थाखाय बा दैनि बेबस्थाफोरनि थाखाय जाहाथे मोजां राहा लामा खालामनानै होयो,
बेखौ आङो जोंनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम खावलायहरबाय आरो लोगोसे बे खामानिखौ मावफुंनायाव जोंखौ मदद होगोन होननानै आङो बयनिबो जानानै मिजिंथिबाय। मेडिकेल डिपार्टमेन्टनिसिम माबा मोनसे खावलायनो थागोन नामा नोंथां? मेडिकेल डिपार्टमेन्टखौबो आं खावलायनो लुबैयो जे जिनाखि जाथाया जिनाखि बेमारा जानानै दङ बेखौ थाबैनो नायबिजिरनानै बिनि बेबस्थाखौ मा राहा लानांगौ मा खालामनांगौ बेखौ टाइम टु टाइम खालामो जाहाथे उननि समफ्राव बेफोरबायदि बेमारा हयथ' जोंनो साफिनायाव जाहाथे बारा खाबु मोना। बिनिखायनो आङो बेखौ थाबैनो एक्सन लाजानो लुबैदों। दा बेखिनिखौनो आं खावलायबाय। आरो मोनसे खोथाया बेनो खोनाबावदों जोंनि बे हाथिफटा गामियाव माने जिनाखि थाम्फैनि माबा सारनाय मा होनो बेखौ मुलि स्प्रे खालामनाय बेखौ खनसेल' खालामफैदों होननाय खोनानो मोनदों। दा बेनिखायनो आङो बेखौ कन्टिनिउवासलि जेसेबां हायो जेसेबां बिनि थाखाय नियम निथि दं बेखौ जाहाथे मावफुङो। मानोना हयथ' बे थाम्फैया हयथ' गोजान जायगासिम थांनो हयथ' टाइम लायो। बेखौ आं एसे आंनि मोन्दांथिजों मोनदांदों। बिनिखायनो बे थाम्फैया जुदि बे खना खनलायाव जुदि दङब्ला जाहाथे बे जायगायावनो बिथांखौ जोङो बुथारनो हायो बा फोथैनो हायो। अब्लासो जोङो माखासे बेमार आजारनिफ्राय रैखाथि मोनगोन। दिनै आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नैबे जि जोंहा जों लागोआव नैबे न'खराव जि मोनसे गिख्रंथाव बेमार जानानै दङ दा बेनि सायाव आं फंनैसो माने सरकार एबा मेडिकेल डिपार्टमेन्टनि खाथियाव फंनैसो आर'ज गाबनाय बा रिकुवेस्ट खालामनो नागिरदों। मानो होननानै बुङोब्ला बेबादि बेमारा जोंनि जायगायाव जाफेरनाय खोनायाखैमोन आरो खाथि खालायावबो खोनायाखैमोन। नाथाय दिनै फैयै फैयै जोंनि गामियावनो बा नैबे मोनसे न'खराव जि न'खरा एकदम जेरैबो रांखान्थिनिफ्राय जेरैबो आंखाल जानानै दङ बे टाइमावनो बे न'खरखौ जानानै होबाय। बेराफारसेथिं बिस्रा हौवा मानसि खामायग्राबो गैया माबो गैया गावसोरनो खस्थ' खालामनानै बाहाय मावै दाङै जागासिनो दङ। दा बेनिखायनो आङो बिटिआर सरकारखौ खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि बिटिआरनि सिबा एसे रांफोरनि अनसुंथाइनि बेबस्था खालामनानै नैबेनि बेमारखौ आपातत' हायाबाबो 50% जिखिनि हायो जिखिनि एसेसो सोलिनो हानाय रोखोमनि सहाय होनानै बेखौ हस्पिटालनिफ्राय दिहुननानै हरनो हायो बेखिनि बेबस्थाखौ खालामनानै होयो। आरो आङो मेडिकेल डिपार्टमेन्टखौ बुंनो लुबैदों जे जों खोनादोंमोन बे थाम्फैनि थाखाय स्प्रे सारफैदों। नाथाय खना खनला लामा लामाल' सारनानै फुरा गामियाव सारजोबाखै। दा बेनिखायनो आङो गासिबो न'खर न'खर बे गामियाव अन्तत' बे गामियाव जिहेतु जादों नालाय बे गामियाव आङो बे स्प्रेखौ होफैजानो लुबैदों आरो बेनिफ्राय माखासे जोंनि समाजावहाय सुबुं अनफावरि सुबुंफोर दं जायफ्रा मदद खालामो रायजो राजा होनना बुंनांगोन बिथांमोनखौ। बिथांमोननिसिम मा खावलायगोन रायजो राजाफ्रा बिथां न'खरखौ माबायदि हेफाजाब खालामनांगौ? न'खरखौ नायनानैथ' जिबादि न'खरनि हालोदा जिबादि गाज्रि बेनिखायनो आङो हानायखिनि जोंनि समाज अनफावरि सुबुं अनफावरि गिदिर बिथांमोनखौ आं खावलायो एसेसो रांनि अनसुंथाइ हरोब्ला नैबे न'खरनि थाखाय बहुद उपकार जागोन। आं बेखिनिखौनो एसे अनसुंथाइ हरलायनो खावलायनाय थाबाय।